खुलुमबाय, एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। फंबाय बिनानावमोन, आं दिनै नोंसोरनो सल'बाथा खोन्थानो नागिरदों। आं जेब्ला उन्दैमोन, अब्ला दारां सोरां मोनाबिलि समाव, गोजां बोथोरनि अर सायनाय समाव आबैया थांखु सोबनानै जोंनो सल'बाथा खोन्थायोमोन आरो अखा ख्रेब ख्रेब हानाय बोथोरावबो थांखु सोबनानै जोंनो सल'बाथाखौ खोन्थायोमोन। नाथाय थांखु सोबनाया देहानि थाखाय जोबोद गाज्रि आरो गिख्रंथाव केन्सार बेमाराबो जानो हागौ। बेनि थाखायनो आङो बुङो, फंबाय बिनानावमोन, निसा आरो थांखु सोबनायनिफ्राय जेब्लायबो गोजानाव आरो जानगाराव थानांगौ। फै बिदिब्ला आं नोंसोरनो सल'बाथाखौ खोन्थालांनोसै। मोनसे हाग्रामायाव मासे सिंह दंमोन। बे सिंहआ गावखौनो हाग्रानि राजा होननानै सानना लायोमोन आरो गासैबो हाग्रानि जिब जुनारानो बेखौ राजा होननानै साननानै लायोमोन आरो बयबो गियोमोन। सानसेखालि सिंहआ गोलोम बोथोराव सानजौफुनि आदार जाखांनानै उन्दुफुदोंमोन। बे उन्दुलांफुबाय थानाय समावनो मासे एन्जरा फैनानै बिनि मोदोम साजों बारलांनो नागिरो। बारलांनाय लोगो लोगो सिंहआ सिरि मोनखाङो। सिंहआ सानबाय, गाव उन्दुलांफुबाय थानाय समाव सोर बेखौ फोजाफैदों। बे उन्दुनायनिफ्राय सिखारनानै नायबा नुबाय, एन्जर मासेया बिनि बिखुं साजों बारलांदों। लोगो लोगो थाबनो बेयो एन्जरखौ हमनानै बुंबाय, "ओइ गथ' नेहाथ एन्जर, नों आंनि उन्दुबाय थानाय समाव आंखौ फोजाफैदों, आंनि बिखुं साजों बारलांदों। नों सिनायाखै आं सोर? आं जाबाय बे हाग्रानि राजा। आं दानो नोंखौ अख्रेबनानै जिउ फोजोबगोन, मिथिबाय?" एन्जरा थोर थोर मोदोम मावनानै सिंहखौ बुंबाय, "राजा, नों आंखौ बे खेबनि थाखाय निमाहा होदो। आं माब्लाबा बेबायदि हाबाखौ मावनाय नंला। आं मालाबाबो नोंनि उन्दुनाय समाव बेबायदि फोजाफैला। आं नोंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होयोब्ला आंबो नोंनो सानसे समाव माबा नङा माबा मदद होगोन, नोंखौ हेफाजाब होगोन। राजा, आंखौ निमाहा होदो।" सिंहआ रागाजों मिनिनानै बुंबाय, "नों नेहाथ एन्जर मासेयानो आंखौ मदद होगोन, हेफाजाब होगोन? नों बायदि एन्जरा आंनो जेबो हेफाजाब मदद होनो हाया। थां एन्जर, नोंखौ आं दिनै बे खेबनि थाखाय निमाहा होबाय। नाथाय उननि समाव मालाबा जुदि बेबायदि गोरोन्थि मावोबा, नाथाय आं नोंखौ नागारनाय नङा।" एन्जरा गिनानै हाग्रायाव एरसोहैबाय। सानसेखालिनि बाथ्रा, हाग्रा गेजेराव गामिनि मानसिफोरा मैहुर होनो थांदों। गामिनि मानसिफोरा मै अमा थाबायग्रा लामाजों गांसे मै अमा हमग्रा जेखौ सानानै दोनदोंमोन। थिग बेबायदि सानानै दोननाय लामाजोंनो थाखि थुखि सिंहआ फैफ्लांनायाव नांनानै थायो। जेयाव नांना सिंहआ होस्रिखाव होस्रिखाव गोब्रामनो हमबाय। बयबो सिंहनि गारांखौ खोनानानै गामिनि सुबुंफ्रा गिनो हमबाय। सिंहआ नाथाय जेनिफ्राय बारग'नो हायाखै। बियो बोलो होनानै बारग'नो नाजादोंब्लाबो नाथाय जेनिफ्राय बारग'नो हायाखै। बे समावनो सिंहजों हमजानानै हगार हरजानाय, निमाहा होजानाय एन्जरा सिंहनि गारांखौ खोनानानै बिनि खाथियाव फैबाय। एन्जरा सिंहखौ बुंबाय, "राजा, नों आंखौ बावबाय नामा? नोंखौ आं बे खैफोदनिफ्राय रैखा खालामनो नाजानोसै, नों आफाया थिनोब्ला एबा नों महाराजाया आंखौ हुकुम होयोब्ला।" नंखाय एन्जरनि बाथ्राखौ खोनानानै हाग्रानि राजा सिंहआ फिन होबाय, "नों बायदि गथ'आ माबोरै आंखौ मदद खालामनानै रैखाथि खालामनो? नोंजों जानाय नङा।" एन्जरा नाथाय गावनि खोथा होनाय बाथ्राखौ बावाखै। बियो जेनि गिलुबालु गेदेर फागाखौ गावनि हाथाइफोरजों लासै लासै अरस'जोबनो हमबाय। मोनफा मोनफा फागाया जनो लाबाय। सिंहनि मोदोम हाबजासे जेखौ अरसिनो हाबाय एन्जरा। सिंहआ गिलुबालु जे नांनायनिफ्राय आरो गिलुबालु खैफोदनिफ्राय। दासो बारग'नो हाबाय आरो बिनि जिउआ रैखाथि मोनबाय। गावखौ रैखाथि मोननाय लोगो लोगो सिंहआ एन्जरखौ गोजोननाय जासिबाय आरो बुंबाय, नों उन्दै जानो हागौ, नाथाय उन्दैब्लाबो नोङो सासे राजाखौ, हाग्रानि गिदिर जुनारखौ नोङो खैफोदनिफ्राय बासायबाय। नोंनो जादों आंनि खैफोदनि देरसिन लोगो। फंबाय बिनानावमोन, सल'आ बेखिनियावनो जोब्बाय। जों मोनसे खोथाखौ बेनि गेजेरजों सोलोंनो हायो, बयखौबो बा उन्दैखौ उन्दै होनना नेवसिनो नाङा एबा मुगैनो नाङा। उन्दैखौबो माब्लाबा मददनि थाखाय, हेफाजाबनि थाखाय बबेबा जायगायाव बबेबा समाव नांगौ जानानै फैयो। बेखायनो उन्दैखौ उन्दै होनना नेवसिनो नाङा एबा मुगैनो नाङा। उन्दैखौबो बबेबा हाबायाव गोनां जानानै फैयो। गोजोन्थों।